जतन हर kaham फाइनाय 21 June 2025 एबाखे फाइनाय सैटरडे फुं 8टाव बिचन्द्र पार्टी विषय जों जतन कुथुमै पालखे जों जे फाइनाय जुलाई तालो दिल्ली आं हिमै थांनानै जे प्रोग्राम एबा खेबा जे समय दिल्ली हिम थांनानै समय तांनानै ते दिल्ली थांना सिगां जत चिनि हिस्ट्रिकल प्लेस ते चिनि जत जे जों पयत खायमानि ईश्वर चिनि त्रिपुरा हानि जे चिनि हिस्ट्रिकल प्लेसेस ते चिनि जे बिलीव खायमानि गॉड बन्नी थानी जे आशीर्वाद एबा के हमारी नाना बागै 21 June फुं 8टा निसिम नंखारनाय के अब हमारी नाना बागै पहिलाव थांनाय पिलाक बिचन्द्र मननिसिम पिलाकनि यागुलो औरनि बिचन्द्र मननि को एकटा मंदिर ते पतिश्वरीनि जे चिनि हरिचांद मंदिर और पूजा खायमानि परे जों आमाहा कचार एबाके माता त्रिपुरेश्वरी नि मंदिर मातार बारियाव जों आरोबो जों बिनि हामारि नानाय बिनि हामारि ते बिनि हानानाय ते बनि आगोलो चाक्राकमा एबाके सबिमुरा आरोबो हामारि नि हानानाय बिनि आगोलो जों दांगायमा दांगायफानि ते चिनि डम्बुर डंगर ते आरोनि चिनि जे रायमा शर्मा आरोनि बसों हामारि नानाय आबनि बागै आरो तो दिन तो अंगलाक आबनि बागै हरो जों आरो स्टे खायनाय चिनि बरम गोनां जोक एमएलए बायबो कक सालायखा आरोनि जे लोकल एमएलए बो आरोनि बो जोंना तंनानि अरेंजमेंट खायना बागै बो खायरे नाय हिनै बसाका आबनि बागै बरम बेलाय बेलायखे चिबाय ते खाबाय हामजाक माया फारो ते बनि आगोलो जों फुङो जों डम्बुरो जों स्टे खायमानि परे गंडा सराव गंडा तैसाव जों स्टे खायमानि परे जों आरोबो रायमा शर्माबो जों बिनि हामारि नानाय ते जों आरोना दियायनाय आबनि आगोलो खमलंग आ सालोनो जों खमलंग बेग खायनाय बेग खायै जों खमलंगनि कयटा गिर्जायावबो जों हामारि नानाय आबनि आगोलो ईश्वरनि हामारि नामानि आगोलो जों आगरतला बुद्ध मंदिर ते गेदमिया मस्जिद तेबो चिनि कयटा मंदिर आरो जागानिबो जों हामारि नानाय ते पाइथागो चिनि बबाग्रा खर चिनि राजबारिनि आरोनिबो हामारि नानाय गाबनि बागै जत चिनि वारियर्स रंनो अबना इनफरमेशन ना बागै नांतिनि फेसबुक लाइव फायमानि आर जतन कायसा आं अबना मेसेज रना मसंगो ताखुक ते बुखुक सं ते जत वारियर्स सं लाइव बेलाय अनसर्टेन लाइव नि कोनो ग्यारंटी करै जे कथां तंसाक से जों जे कोनो मानिना खायनि खायनि सालसा तो जतन हानो याकारि माथानाय केबो हानो मरगिया उसकांगो नखना अहमदाबाद फ्लाइट क्रैश मन जगह केबो वानसुगै मेया जतन इमां कतर कतर नगैनो फ्लाइट खामानि फियाबा आचम सानो जत इमां मिलिं मलांसावै थाप्लासाय कमाय थांगा ते आर नो मेडिकल स्टूडेंट्स रक जरा कैरियर नि शुरुआत खायै आर नो सराब सलें लगे माइचानाय बरक तो मिलिं मलांखा कमाय मा थांगा बरक मनि सबोफ्रा साबनि कपालो दारि सिजाक दं आबो केब साइमिया फियाबो जे कथां तंसाक जों जे कोनो खायनो नायसि जों कथां तंफोराव जे कोनो खायमानि आबो सालसा मुकु मंगै तंरकनै जदाबो कुथुक मुकु मंग खांगा आमनि बागै आं वानसगो जों कथां तंसाक जों ताबक जे सुजुग मानसाक ईश्वर बकाइतर जों जे जरा रसाक अ जरान बिसिंगनो चिन दफानि बागै चिन हानि बागै चिन कलगै तंजाक चिन लुकुरनि बागै जों मंसासक
je fan tongmani je buddhi tongmani no जों याफारै मांसासो खाइख्लांमान खा बा खाइख्लांनो ट्राइ खाइका अजे जरामानि तमनाबो बेलाइसे जों आबोनि बागै बेलाइखे जों ईश्वरनो जै मताइरनो जों हामबाय मारो कारण बुफोराव जोंनि कोनो ग्यारेन्टि करै आबोनि बागै गोथां तंसागनो जोंनि सुजुग दफानि बागै जेकुनो खाइनानि आबोनि बागैनो अजे मूल्यवान लाइफ अब बेलाइ इम्पोर्टेन्ट ते ओ मूल्यवान लाइफ जों जेकुनो किसु खाइख्लांमानि अबनि जे बिनिमय सिनि जे फाइनाय बसंग रक सिनि जे फाइनाय फ्यूचर रक बरक सेफ ते गाहाम करं तङै मोननाय आबन बागै ते गोबां कक सोना थांगिया के बेलाइखे इमोशंस ते बिलाइखे इमां नगैनो आं तिनि जेकुनो स्टेप नावै दङ आबन बागै जत्त लोकनि चोबाचो ते हामारि नांगौ ते जत्तनिनो आशीर्वाद नांगौ हामबाय खुलुमखा।